जोङो सानदों जे देग्लाय बोसोरनिफ्रायनो जोङो मोनसे गिदिर स्टेडियाम जेरावनोखि 40,000निख्रुइ बांसिन सुबुङा जिरायनानै गेलेनाय नायनो हायो बेबायदि स्टेडियाम मोनसे लुनायनि थाखाय देग्लायनिफ्रायनो जोङो हाबाफारिखौ जागायगोन। आङो रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों, रोजा रोजा साबायखर बावदों। बड'लेण्डआव माखासे थासारिया गाज्रि जानायलाय जोंनि मानसिफ्रा जस्रोजोब्बायमोन, नाथाय लासै लासैनो गोजोन थासारि फैनाय लोगो लोगोनो दिनै बयबो लैहोर लैहोर ओंखारदों, मोनसे मोजां थासारि फैदों आरो बेबायदिजोंनो जोङो गेलेनाय हारिमु गासैखौबो जौगाहोनो थाखाय गोख्रोङै हाबा मावनांगोन होननानै आं सानो। जोबथा गेलेनाय नैबे ISPL-आ 6 सिडिउलफोरनि थाखाय जों ISPL गेलेनायखौ देग्लाय खुंदोंमोन आरो बियो दिनै जाफुंसार महर मोनबाय। जोङो सा सानजा भारतनि जेसेबां 6 सिडिउल दङ बिथांमोननि गेजेराव खौसेथि लाबोनो आरो लोगोसे जोंनि लाइमोनफोरनो मोनसे जौसां होनो थाखाय बे ISPL फुटबल गेलेनायखौ लादोंमोन आरो दिनै बे फुटबल गेलेनाया जाफुंसार महर मोनबाय। बिनि उनाव बड'लेण्डआव जे फुटबला जोंनि थाखाय मोनसे गिदिर माने इभेन्ट जानो हायो जोङो बेखौ हमदांनो हाबाय आरो नैबे बोसोरनिफ्रायनो जोङो जोंनि लाइमोनफोरखौ नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनायाव खाबु होनो थाखाय आरो लोगोसे जोंनि जिखिनि स्पर्ट्स बे गेलेनायनि बिथिंखौ जौगाहोनो थाखाय गुबुन गुबुन इभेन्ट्सफोरखौ जोङो खुंनो थाखाय आखायाव लागोन आरो स्पेसियेलि जोङो फुटबल एकाडेमिनि थाखाय सिन्था खालामबाय थादों। बेखौ थाबैनो जोङो फुटबल एकाडेमिखौ गायसनगोन आरो बेजों लोगोसे जोङो अलिम्पिक 6 सिडिउल अलिम्पिकनि थाखाय पारमिसन बिबाय थादों। आं मिजिं थिदों 6 सिडिउल अलिम्पिकखौ जोङो खुंनो जुदि पारमिसन मोनोब्ला फैगौ बोसोराव जोङो 6 सिडिउल अलिम्पिकखौबो खुंगोन। 9 खालारनिफ्राय जागायनानै दिनैसिम बेसेबांखिनि जाफुंसारदों? 9 खालारनिफ्राय गासै डिमाकुसियाव, मसलपुराव, बिजनीआव आरो क'क्राझाराव KDSA-आव जोंनि गेलेनाया जाबाय थादोंमोन आरो दिनै फाइनाल गेमखौ जोङो साइ स्टेडियामाव लादों, नाथाय साइ स्टेडियामाबो स्पेसा जथेस्थ' खम जादों। दा बेनिखायनो